गिबियावनो बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ बावहरबाय। दिनै जोङो जालाबिला आरो महामाया प्राइमारि सिंनि थानाय आइजोफोरनि सांग्रांथि मेलखौ जोङो बाहाय लानाय जादों। बे मेलखौ जोंनि UPPL आइजो दालायनिफ्रायनो खुंनाय जादों, अर्गेनाइज खालामनाय जादों। बाहाय जोबोद गोजोननाय मोनदों। गोबां आइजोफ्रानो बाहाय दिनैहाय नैबे सांग्रांथि जोंनि मेलावहाय नुजाफैदों आरो बाहाय जोङो BTR सरकार बा प्रमद बर' सारनि दैदेननायाव अनेक आइजोफोरनि थाखाय गोबां बिथांखि बानायनाय जादों आरो बाहाय दा बेफोर बिथांखिफोरखौ जोङो BTR सरकारनि बानायनाय बिथांखिफोरखौ जोंनि आइजोफ्रा बेसेबां सुजुग सुबिदा लानो हादों बा लानो हायाखै बा माबा मोनसे जुदि अनलाइन एप्लिकेशनफोर खालामनायफ्राव रोङाखैबा माबायदि खालामनांगौ आरो माबायदि सुबिदाखौ मोननो हागोन बा जोंनि बेफोर आसनिनि खोथाफोरखौनो जोङो रायलायदों। जोङो लुबैयो UPPL नि आइजो जानानै जाहाथे जोंनि आइजो माहारिया माने जोंहा दिनै गोजोना जोंनि BTR सरकारावनि माने प्रमद बर' सारनि दैदेननायाव जोङो गोजोनखौ दिनैहाय मोननो हादों आरो बे गोजोन मोननायनि थाखायनो दिनै आइजोफ्रा गोबां बाहाय बांसिन जोंनि माइनरिटि माने सेक्सननि आइजोफोर नुजाफैनो हादों। माखासे राजबंसि बा नाथ माने कमिउनिटिनि मानसिफोरबो दंमोन बाहाय जोङो माने दिनैहाय बेखौनो माने नुनानै मोजां मोनदों। बे गोबां आइजोआ दिनैहाय बयबो माने गाव गावनि आथिङाव मारै गसंनांगौ, रांखान्थि बिथिङाव मारै गोख्रों जानांगौ बेनिखौ बिराद माने गोसो गुदुं आरो मारै खालामबा जोङो साबसिननिफ्राय हामसिन आइजोखौ जोङो जौगाहोनो हागोन, न'खरखौ जों मारैहाय बेंनो हागोन, समाज फोसाबनायावबो जों मारै आइजो हिसाबै बाहागो लागोन आरो राजनिथि बिभागावबो जोङो बांसिन साबसिननिफ्राय हामसिन बाहागो लानानै जोङो आइजो माहारिखौनो मारैहाय सांग्रां खालामनानै जौगाहोनो हागोन बेफोरनि खोथाखौ दिनै सावरायलायनायाव जोबोद बयबो गोसो गुदुङै बाहागो लादों आरो जोबोद मोजां मोनदों। दिनै जोंहा आइ अनसाय बिथांखिनि खोथाखौ जोङो होनदों जाहाथे जोंनि आइजोफ्रा देहायाव माने गोरबो थानाय समावहाय जायहा दुखिया गरिब न'खरनि आइजो बिसोर जाहाथे गाव गावखौनो मोजाङै नायनो हाथों, गावनि देहाजों लोगोसे गावनि गथ'नि गोरबोआव थानाय गथ'नि देहाखौ नायनो हाथों होननानै बेनि आइ अनसाय बिथांखिनि खोथाखौ जोङो होनदों। सरकारा गथ' जोनोम जानायनि आवगोल 6 मास अनसुंथाइ होगोन, मास मोनसेयाव 1000 रां आरो गथ' जोनोम जाखांनायनि उनावहायबो बेबायदिनो एकाउन्टावहाय रां हाबबाय थागोन आरो माने कयेक माससिम गथ' माने मोजां जाजासिम बेनि खोथाखौ जोङो होनदों। गियान सोरां बिथांखिनि खोथाखौ जोङो होनदों, अनसाय बिथांखि, माइनाव सोरां बिथांखिखौ जोङो बयबो दिनैहाय अपोजिसना होनो माने सेल्फ हेल्प ग्रुपनो फैसा होगोन होननाया होआखै होननानै बाहायनो नैबे जालाबिलायावनो गोबां दिनै सेल्फ हेल्प ग्रुपआ आखाइ दिन्थिलायनानै जोबोद गोजोननाय खोन्थादों जे अनेक सेल्फ हेल्प ग्रुपआनो दिनैहाय माइनाव सोरां बिथांखिनि आसनिखौबो मोनदों आरो बाहायथ' माने प्राय जोंनि माइनरिटि गामिनि माने जोंनि आइजोफोरनि सेल्फ हेल्प ग्रुप आरो बाहाय माखासे आरो साबसिन हामसिन जों ससाइटि खालामोबा आरो जोङो बांसिन बाहाय ट्रेनिं लानानै जोङो गोबां खामानि मावनो हायो आरो माने गाव गावनि माखासे माने समस्या बेफोरखौबो खोन्थादों आरो जोंनि जाहाथे आइजोफ्रा दिनैहाय बड'लेण्ड वुमेन एम्पावारमेन्ट मिशन होननाय मोनसे डिपार्टमेन्टबो बेखेवनाय जाबाय। बे डिपार्टमेन्टआवहाय आइजोफ्रा माबायदि गाव गावनि सुबिदानि खोथाफोरखौबो जोङो खोन्थादों। दा गासिबो जिल्लायावनो माने प्रमद बर' सारनि दैदेननायाव हिनजावफोरनि समस्यायानो जाहाथे माने लिटिगेसनाव थाङोबा जाहाथे प्रसिकिउटरा आइजोफोरनि थाखाय केस गेलेनानै फ्रि अफ कस्ट गेलेनो हायो, जाहाथे होमबाना आइजोफ्रा आवगायबोगोन गाव गावनि समस्याखौ खोन्थानो थाखाय। जों बेफोरनि खोथाखौबो खोन्थानाय जादों दिनैहाय। दिनैहाय जोंनि टारगेटआथ' 300मोन, खिन्थु बाहाय फैयै फैयै 400 फैनानै 500नि खाथियावनो दिनैहाय फैदों आरो बिराद एकदम जोंजों मोजां कानेक्सन जानानै परबतजराया दिनैहाय माने जोंहा आइजोफ्रा ज' जाथारनांगौ, आइजोफोरनि थाखायनो जोंहा मावथारनांगौ होननानै बिराद गोख्रों दिनै समायखिराबो लानाय जालायलायदों आरोखि।